हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारी बिथांनि डाइरेक्शन होनायावहाय गोदान मोनसे एक्शन बर'नि आबुं मुभि फैनो थांगासिनो। स' बे सावथुननि मुङानो जाहैबाय थैसाम 2। स' लोगोफोर बेनिनो रबि नार्जारी अफिसियेल इउट्यूब चेनेलाव थैसाम 2 आबुं बर' सावथुननि मशन पस्टार बिथांमोना भिडिअ आपल'ड खालामदों। नोंथांमोना जाय जानायाखै नायनो हागोन लोगोफोर रबि नार्जारी अफिसियेल इउट्यूब चेनेलाव थांनानै। ओमफ्राय लोगोफोर थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ माब्ला रिलिज खालामगोन होनोब्ला लोगोफोर थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा सावथुन दिहुनगिरि लोगोसेनो फावखुंगुर रबि नार्जारी बिथांजों लोगोसे गेमस्रि दैमारी, मनालिसा हाज'वारी, लीना बसुमतारी आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जोङो बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन लंकेश्वर दैमु ब्रह्म आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ बिथांमोना माब्ला रिलिज खालामगोन एबा माब्ला नुनो मोनगोन। स' लोगोफोर थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ 2024 नि 23 आगस्टआवहाय रिलिज खालामसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।